दिनैनिफ्राय बोसोरनै सिगांनो बिथांमोना दफा दफा जे सरकार बायसिगोन माबा खालामसिगोन होननानै केस होदों उमुक थारिखआवनो जोंनि सरकार जासिगोन जादोंसे जायाखै गावनि हान्जाखौ हमथानानै दोननाय बेनिनो मोनसे फर्मुला बियो आरो बे नैबे समावल' सोलिनाय बे बाथ्रा नङा फैबाय थानाय जे बोसोरब्रै बे बोसोरब्रैयाव सानथावै रोखोम मोनसे निस्सय रायजो राजानि सुजुग सुबिदाखौ सरकारनि बिथिंनिफ्राय निस्सय होनो हागोन बेखौ आं फोथायदों मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनफ्रोमबो खेथ्रआवनो नोंथांमोना नाय जे बिथांमोना जेबो जाफुंसाराखै हाग्रामा महिलारिया नोङो दिनैहाय सरकार सिमफायनायनि जे बाथ्रा बे माब्लाबाबो जाफुङा सरकार दानो नागिरग्रा रायजो राजाखौ सिबिनो थाखाय सरकाराव फैनो नागिरग्रा हाग्रामा महिलारिया बे बोसोरनै समाव समायखिरा लानायनि थारिखआवल' एसेम्ब्लियाव हाबदों बिटिआरनि एसेम्ब्लियाव बिनि उनाव दिनै एसेम्ब्लिया खेबब्रै जाबाय बे खेबब्रै एसेम्ब्लि जानायाव बिथाङा खेबसेबो रायजो राजानि मोजांनि थाखाय सानग्रा रायजो राजानि मोजांखौ मावनो नागिरग्रा सरकाराव दानानै बे गोहोआव फैनानै खामानि मावनो सानग्राया मानो नोङो अपोजिसनाव थानानै अपोजिसननि लिडार हिसाबै मानो एसेम्ब्लियाव नोङो नुजाहैयाखै थांनाय सरकार थानाय समाव जिफोर दाय मावनानै थांबाय बे दायनि केसआ दिनै इनकुवायरि जागासिनो दं बे फाइलआ दिनै चिफ महोदयनि आखायाव बे दङ गासैबो फाइलआ बिथाङा मा मा गोरोन्थि मावबोदों बे फाइलआ खेवनांगौ जायोबा गाबोन बिथाङा न' गोजायावबो हाबनांनो हागौ गिबियावनो आसाम सरकारनि जे बोसोरसे बाबेननाय बे बुब्लियाव आङो सरकारनि जानानै गासै आसामनि रायजो राजा आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय जासिदों आरो थांनाय बोसोरसेयाव रायजो राजाफ्रा जे सरकारखौ मदद खालामबाय बिनि थाखाय आङो खेबसेबाव आंनि गोरबोनि गोजोननायखौ फोरमायदों दा दिनैहाय बे बर हाग्रा दैलुंजार गामियाव गोदान दैलुंजार गामियाव मोनसे एसअपिडि जिनि 22-23 फाइनान्सियेल इयारनि थाखाय मोनसे लामा 4 किल'मिटारनि लामा मोनसे सेंसन जादों दा नैबेखौ अन्थाइ खाम्फा बेखेवनाय दा बेयाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना थांनाय सिगांनि सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि 17 बोसोराव बे गामिनि माबा मोनसे जौगानाय बेबायदि हाबाफारिनि जेबो नुनो मोनाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्राया बेनो जे थांनाय गोलाव सम बड'लेण्ड बिनानै सोमावसारनायाव बे गामिनिफ्राय 9 सुबुङा मुंख्लं जानांदों बे मुंख्लंफोरखौ जोङो प्रतिदान होनो हायाखैमोन मुंख्लंफोरनि जिउ बाउनायनि गुबै थांखिया बेनोमोन जे जोंनि बर'फोर बा बे ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठीफ्रा सरकारि आसनिफोरनि गेजेरजों मोनसे सुबिदा मोननांगौ बे सुबिदाखौ मोननो हायाखैमोन लामाया जाहैबाय जोंनि रांखान्थि जौगानाय इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे गोनांथार मोनसे बिथिं बियो बे लामाया जुदि थिग नङाब्ला जोंनि आबाद मावनाय थांनाय फैनाय हान्था मेला जोंनि फरायसाफोर बिथांमोना फरायसालियाव थांनाय जाय फरायसाफ्रा जोंनि जाथिनि इयुन हादोरनि इयुन बिथांमोनाव गोबां मोनसे हेम्पार निस्सय फैदोंमोन दा दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि बिटिआर सरकारा दिनै बे गामियाव 4 किल'मिटार सिसि ब्लकनि मोनसे लामा बेयाव सेंसन खालामनानै होबाय दा जोङो मिथिदों जे बे गामिनिफ्राय फोरमायदों जे बिथांमोना थांनाय गोलाव समाव बिनि सुबिदानिफ्राय बिथांमोना नेवसि जानानै दंमोन दिनै बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंबो दिनैहाय आसामाव जोंहा मित्र जोटनि सरकार दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जाय बिथाङा सासे मा होनो सानसुमैजों लोगोसेयैनो सासे राफोद मोनसे खुंगिरि आरो दिनै बेजों लोगोसेयैनो जोंहा एजिपि दङ जोंनि इउपिपिएल दङ आरो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो प्रमद बर'आ नैबे समस्तिनि कख्लाबारि समस्तिनि सासे एमसिएलए बिथाङा दिनै चिफ जानानै दं बिथाङा दिनै बे गामिखौ नायसनहरदों आरो बेजों आं मिजिं खालामदों बे गामिया थोजासे नङाब्लाबो दिनै मोनसे 4 किल'मिटार लामा मोननो हानाय जाबाय आरो बिनि उनाव जिहेथु दिनै आसाम सरकाराबो माखासे बजाया दिनै खमायबाय बे बोसोरसेनि उनाव दिनै कभिडनि थासारि बेयाव गैलिया बेयाव नोङो माइक्र' फाइनान्सनि बिनि मोनसे बिबान बेयाव गैलिया दिनै जों नुदों जे एसेम्ब्लियाव थानानै सरकारजों थानानै जों फोथायनो हायो जे देग्लाय
22 मायथाइनिफ्राय फैबाय थानाय जे बोसोरब्रै बे बोसोरब्रैयाव सानथावै रोखोम मोनसे निस्सय रायजो राजानि सुजुग सुबिदाखौ सरकारनि बिथिंनिफ्राय निस्सय होनो हागोन बेखौ आं फोथायनाय दं। बे गोदान बाथ्रा नङा, बियो गावनि हान्जाखौ हमथानानै दोननाय बेनिनो मोनसे फर्मुला बियो, आरो बे नैबे समावल' सोलिनाय बे बाथ्रा नङा। दिनैनिफ्राय बोसोरनै सिगांनो बिथांमोना दफा दफा जे सरकार बायसिगोन माबा खालामसिगोन होननानै केस होदों, उमुक थारिखआवनो जोंनि सरकार जादोंसे जायाखै, बिनिनो एखे बेखौ रिपिट खालामनानै रायजोफोरखौ मोनसे बिभ्रान्तियाव लांनानै बिथांमोनहा गावसिनि BPF हान्जानि मावथि बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ बोरैबा हमथानानै दोननो हायो नामा? दिनैहाय जायफ्रा दिनै BJP मुखि जाबाय, जायफ्रा दिनै UPPL आव बारबोनो नागिरबाय, गुबुन राजखान्थि हान्जाफ्राव जेरैहाय बारलांनो नागिरबाय, मदद होनो नागिरबाय, नैबे थासारियाव नोंथांमोना नाय 6 दाननि उन बा 3 दाननि उन माबा नङा माबा बिथांमोना माने बिसायख'थिसिम बेबायदि लांबाय थानानै गावसिनि हान्जानि मावथिफोरखौ हमथानानै दोननायनि मोनसे बियो मोनसे मा होनदों बे मोनसे एजेन्डा बिथांमोननि। नाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनफ्रोमबो खेथ्रआवनो नोंथांमोना नाय जे बिथांमोना जेबो जाफुंसाराखै, जाफुंसारनायनि बाथ्रा गैया। नोंथांमोना मिडियानि जगै मिन्थिदों दिनै BJP हान्जानिफ्राय दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि बिथांनिफ्राय जे जोङो UPPLजों BJPजों फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय जोंहा मोनसे एलायन्सआव फैदों। बे एलायन्सआ खुनु खारनावनो नोङो गुन अरनायनि बाथ्रा गैया, खुनु खारनावनो बे एलायन्सआ बायनायनि बाथ्रा गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया नोङो दिनैहाय सरकार सिमफायनायनि जे बाथ्रा बे माब्लाबाबो जाफुङा। आरो बेयाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथियोबा आसरित मोनगोन, सरकार दानो नागिरग्रा, रायजो राजाखौ सिबिनो थाखाय सरकाराव फैनो नागिरग्रा हाग्रामा महिलारिया बे बोसोरनै समाव समायखिरा लानायनि थारिखआवल' एसेम्ब्लियाव हाबदों, BTRनि एसेम्ब्लियाव। बिनि उनाव दिनै एसेम्ब्लिया खेबब्रै जाबाय। बे खेबब्रै एसेम्ब्लि जानायाव बिथाङा खेबसेबो रायजो राजानि मोजांनि थाखाय सानग्रा, रायजो राजानि मोजांखौ मावनो नागिरग्रा, सरकाराव दानानै बे गोहोआव फैनानै खामानि मावनो सानग्राया मानो नोङो अपोजिसनाव थानानै अपोजिसननि लिडार हिसाबै मानो एसेम्ब्लियाव नोङो नुजाहैयाखै? दा बिनिफ्राय जोङो बुंनो हायो जे रायजो राजानि थाखाय बिथाङा मालाबाबो सानफेराखै, गावनि थाखायल' सिन्था खालामदों। सरकाराव फैयोबा गावहा रांखान्थि मजबुत जागोन, आरो बिथांखौ उन होसोगासिनो दं माखासे केसआ। थांनाय सरकार थानाय समाव जिफोर दाय मावनानै थांबाय, बे दायनि केसआ दिनै इनकुवारि जागासिनो दं। बे फाइलआ दिनै चिफ महोदयनि आखायाव बे दङ, गासैबो फाइलआ बिथाङा मा गोरोन्थि मावबोदों। बे फाइलआ खेवनांगौ जायोबा गाबोन बिथाङा न' गोजायावबो हाबनांनो हागौ। दा बेखायनो सरकाराव बोरैबा फैफिनबायबाय नामा बे मोनसे, आरो गावनि पार्टिनि मावथि बिथांमोनखौ हमथानायनि मोनसे, बे गासैबो बिथिंखौ लानानैनो दिनै बिथांमोना सरकाराव फैफिनसिगोन होननानै भुवा ब्रिटा मोनसे नाजानाय, आरो बे सिमाङा सिमाङैनो थागोन, मालाबाबो मोगथां जाफुंनाय नङा। रिभिनिउ भिलेज गोदान दिलाजन गामिनिफ्राय माने दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै बिथां माने MLA जयन्त बसुमतारी सारजों लोगोसेयै UPPLनि लोगो आफादगिरि बिथां रंजालु बसुमतारी बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो लोगोसेयै दिनैनि जि माने जोंनि रायजोनि जेनोखि हास्थायनाय, रायजोआ एफाग्राब बोसोर नेनाय दंमोन, जोंनि लामा सामाया जेबो जायाखै। लामायानो जाबाय मोनसे समाजनि दावगानायनि जौगानायनि मोनसे बिजों, आरो बे गुबै बिजोङानो जिहेतु उन जानानै दंमोन, जेबो जायाखैमोन। जोङो रायजोफोरा बिनि थाखाय जोबोद दुखु खालामदोंमोन। जेखै थाङै जों नुयो जे लामाफोरा मालायफोरना जाजोब्बाय, जोंनिया जायाखै। आरो जों देग्लाय मिजिंथिदों बे लामाया जागोन, आरो जोंनि रायजोनि जायनाखि हास्थायनाय बे हास्थायनाया जाफुंगोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो लोगोसे जों बेखौबो आसा खालामदों जाने बे जायनाखि UPPL सरकारा जोंनि बे लामाजों लोगोसेयैनो गामि जौगानायनि बेलायाव बिभिन्न बिथिङाव जोंखौ हेफाजाब होगोन। बेखौ आङो बुंनानै माने उनाव जाहाथे जोंखौ नांगौ जायोब्ला नायफिनो, बेखौ आं हास्थायनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय।